इयाव बेद्रन थांबाय खानाय Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' लोगोफोर लामायाव गरम मोननायखाय खुसेर बिदै लोंनो नागिरदों। जोंनि गामियावनो नै आदर्शआव आगोलाव मोनदोङामोन। बेसेबां गोबाव जाखो? बे बिजनेसखौ मावनाया बेसेबां गोबाव जाखो? हा? 3 माह जाबाय। हाजिरा थायोना थाया? सानसेयाव ओरैनो बेसेबांसो थायो? गेलासेयाव बेसेबां लायो? 10 थाखा। खिथाना हरदो एसे 10 थाखा। लोंनोसै जोङो दायो। लोगोफोर जों दिनै माने शुटिंनि थाखाय प्रेक्टिस खालामनो नागिरदों आरोना मोसानो। बेवहायनो एसे गरम मोननायखाय लोंनोसै। दा फैगासिनो दङ जोंना DDXनि बुरि बाजै दिबिकाया मोसानाय फोरोंगोन आरोना। दा नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जादो। एलबाम फैगासिनो दं साननैसो उनाव। এতিয়া কিমান খাই আহিলি? এতিয়া আৰু দাৰু পানীটো বিটো খালে আৰু সদায় খাই ন? সদায় নাখায়। সদায় কিয় খাম আৰু? সদায় খাব লাগে সদায়। কাম থাকিব যেতিয়াই খাব লাগে। আহিলে দে। দাयो जों लोंनोसै। संग्रिखौ होजोब्बाय नोङो लंपेन्टआ जिजोबसिगोन बाला। दायो जों मा लादों मोसाग्रानि बक्स सक्स माबा माबि दं बेहाय पावार बेंक मनासो लायो जोङो मिथिबाय लोगोफोर। बोराय अबस्था जाबाय नालाय मना लानांसिगोन नङा होमबा? बिराद मोजां बानायदों बियो नै बाइकसो। बाइक सायावनो बबेबा टाउनफ्राव लांनोबाबो लांनो हायो बाजारफ्राव हाथायफ्राव। बिराद मोजां मडिफाइ खालामदों आरोना नै स्प्लेन्डार बाइक। सोरनावबाफोर भाङा थुथा बाइक दंबा फुराना बाइक दंबा बिदि खालामनो हायो। जों दायो लोंनोसै। दायो लोंसिगोन। लागाव बङाइगाव। वाव लों बारा फैगोनलै। नांबावगौ? लाबावदो। वादे लाबावद'। नारें नांबावगौमोन ना? खा के देखाय लागे। भाई के दिखाई लगे सेंस ना सेंस देखा हाँ तो लोगोफोर दायो आं लोंसै ओइ बनराय खुसेर बिदै लोंबा बोराय बुरि बहा थांदों बिसोरलाय पार्टी आउटसाइड एफा गोबाव बाब 3 घन्टा नेनांबाय जोङो 3 घन्टा माने एसे खामानि दंमोन दा माने आरो फैनाया लामा नोंथ' मिथिखायो लामाया गोजान नालाय ओंखायनो सिखारखायाखैमोन दा मानसिया ओमफ्राय खैथायाव मोनफैया नोङो दिखाजोंबा खैथायाव मोनफैया मोनफैबाय आंखौ लाफैबाय बेखौ फ्रेस जाबायब्रा आङो नैयाव सोलोंसै जों बारनांगोनसो वालजों गाखोनांगोन थाला मारनायसो गो लोगोफोर दिनै सेकेन्ड डे माने जोंना गाबोननिफ्राय शुटिंआ जासिगोन नोंथांमोना शुटिंखौ जोबनायनि उनाव एलबामखौ नुनो मोनसिगोन आरोना दैज्लांनि एलबाम फैगासिनो दङ आंजों हाम्फेजों ओमफ्राय नै जोंहा फंबायमोना मोसानायाव हागोन मिस्टार जोमै ओमफ्राय नैथिं दङ खोरोमना धोरोम ओमफ्राय जों दिनै प्रेक्टिस खालामनो फैदों आदर्श माने सोनाब लाइननि माबायाव एलपि स्कुलाव बेहाय जोंना भट सेन्टारबो ओमफ्राय बेहाय एलपि स्कुल आरोना ओमफ्राय बेहाय जों मोसानोसै ओइथिं फैगासिनो दं ओइ नै सुरेनमोन जिजौमामोन ओमफ्राय आगोमामोन फैगासिनो दसे प्रेक्टिस खालामसै जों मैया बाजै दरलेया एसे फोरोंनानै थांबाय दिबिकाया ओमफ्राय बेखौनो दसे बिसोरनो माबानोसै आरो मोसानोसै मोननै मोनथाम स्टेपखौ मोसानायबो दं नालाय ओमफ्राय बिदिनो खोथिया राननाय हालेवनाय माबा माबि एक्टिं दङ बिदिनो आरोना
रिलिज जाबाय नोंथांमोना नुसिगोन आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अनसायगोन सापर्ट खालामगोन होननानै दा रिलिज जाबासो मिथिगोन बबेहाय आङो माने ट्रेलार लाबोग्रोगोन आरोना बे चेनेलाव आगारनाय जायोना दा बड' कपालाव आगारनाय जायो मोननैनि गेजेराव मोनसेयाव आगारगोन आरोना बियो ओरैजाय मिथिबाय जुमाय फैनाय बायदि आरोना खर'खौ सोमावनांगौ नामा खर'खौ सोमावनांगौ आलु जोंनि दानाय लुनायाव गावदांदां महरानो दख'ना बोखोस्रि बोखोस्रि मानोसै रोंखा राखा आखा फाखा दानाय लुनायावबो गोरोंखा गावदांदां महरा राखा आखा फाखा दानाय लुनायावबो गोरोंखा गावदांदां महरा नोंनि बरिया आगोमाना बरिया जाबाय बरिया जुब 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 दैज्लांनि अखायाव बरिया आरो खनसेबाव एबं एम्बुनि लिंहरनाय बरिया जादों बरिया जुब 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 दैज्लांनि अखायाव बरिया खानाय बिलाइ नोंनि बिलिरलाय बरिया जारु गुस्थि सोरगा बरिया बिलिरलायनाय सल जारु गुस्थि नोंनि